खुलुमबाय बे समाव आङो नोंथांमोन गासैखौबो बरायना लाबाय। दायो आं दं गलाघाट जिल्लानि सिङाव थानाय उरियामघाटनि नैबे मिथिंगा नोगोराव। बेवहाय नोंथांमोना आंनि उनाव नुबाय थादों गेट बानायनाय आरो गाहाय सायनासालि बानायनाय नोंथांमोना नुथायखौ नुगासिनो दङ। बेनि जाहोनानो जाबाय स्निथि जि खौसेथि बर' सुबुं आफादनि बोसोरसालिया जथुम्मा बेखौ देग्लाय नैबे मिथिंगा नोगोराव खुंनो लाहार फाहार खालामबाय थानाय जादों। बेनिनो बेवहाय जोबोद मुखुबै खामानि मावबाय थानाय नुथायखौ नोंथांमोना नुदों। थ' बेनि सोमोन्दै जोङो बेनि दैदेनगिरिफोरजों मिथिना लानो नाजानि बिनि सोमोन्दै बेसेबां बेवहाय थान्दै फैगोन, बेसेबां रायजो राजाफोर फैगोन बा मा बिथांमोना हाबाफारि आखायाव लादों बिनि सोमोन्दै जोङो रोखायै मिथिनो लानो नाजानि। बे समाव जों दंफायो बानजाय आफादनि नेहाथारि बिथाङा जोंजों दङ, मुस्लिम अनजन बसुमतारी बिथांनिफ्राय जोङो बेनि सोमोन्दै मिथिना लानो नाजानि। नोंथांखौ बरायना लाबाय। नायगिरि बिथांमोननो एसे फोरमायथिना होनो थाखाय खावलायबाय बेसेबां बाजेट लानानै बे हाबाफारिखौ खुंनो नागिरदों आरो लोगोसे रायजो राजाफ्रा माबायदि मदद होदों आरो बेसेबांसो रायजो राजाफ्रा बेवहाय बाहागो लागोन बिनि सायाव एसे फोरमायथिना होनो थाखाय खावलायनाय जाबाय। जोङो गासै नैबे जथुम्मानि थाखाय 1,19,00,000 रांखौ आगोलाव दोननानै जोङो गासैबो ओनसोलनि रायजो राजाफ्रा गासै एकदम देहाजों मेलेमजों बोलो होनानै जोङो आवगायगासिनो दङ। खिन्थु दुखुनांथाव बाथ्रा, जोंनि नैबे ओनसोला ओरैबायदि मोनसे गोलैसोनाय ओनसोल जा बे रांखिनिखौ जिहेथु जोङो खुंनो थाखाय रां थि खालामनाय जादों, बे रांखौ जोंनि ओनसोलाव दिहुननाया मोनसे जोबोद गिदिर बाथ्रा। बिनि थाखायनो जोङो रांनि खेथ्रआव एसे जोङो दावगानो हायाखै। अब्लाबो जोङो जेसेबां हागौ एसेबां जोङो खुंफुं आफाद एबा बानजाय आफादनि जानानै आरो गासैबो रायजो राजानि नाजानायाव जोङो जोबोरैनो जथुम्माखौ जाफुंहोनायनि सार्थआव जोङो जोबोरैनो नांगासिनो दङ। आरो नैबे जथुम्मायाव गासै जोंनि थान्दै बिथांमोनहा बाहागो लाफैगोन। 5,000निफ्राय फ्राय 6,000 थान्दै बिथांमोन आरो लोगोसे नोजोरबोआरि बिथांमोनाबो थागोन। गासै रायजो राजाफोरखौ लानानै 3निफ्राय 5 लाख रायजो राजाफ्रा सुबुंगमा जानायखौ जोङो आसा खालामो। गंबेसे डिस्ट्रिक्टनिफ्राय बेवहाय बाहागो लागोन? गासै जोङो बिटिएडिनि बाहेरायाव थानाय 21 जिल्ला, बिनि अनगायैबो आरो जेरैहाय आसामनि बाहेरानि रायजो जेरै नागालेण्ड, मिज'राम, मेघालय, ओमफ्राय आरो दिनैहाय वेस्ट बेंगल आरो नेपाल, बेफोरबायदि माखासे आसामनि बाहेरा रायजोनिबो थान्दै बिथांमोना नैबे जथुम्मायाव बाहागो लाफैगोन। जथुम्मायाथ' बारा गोबाव गैला, खाथि सफैगासिनो दं। थ' खामानिफ्रा माबायदि आवगायगासिनो दङ दायो? नंथारगौ, थार बाथ्रा बियो। जोंनि आखायाव मात्र दिनैसिम 15 सानसोल' दंसैयो। नंखायनो दिनै जोंनि जथुम्माखौ खुंफुंनो थाखाय जिथु जोंनो बादाफोर नांगौ, जेरै मेन गेटखौ लानानै एक्जिबिसननि गेट आरो माखासे स्टेज आरो माखासे थान्दै बिथांमोननि बादा, बेफोरखौ लुनाया जोबोरैनो एकदम मा होनगोन बेखौ देहा मेलेमै जुजिनानै जोबोरैनो गोख्रोङै जोङो जेसेबां हागौ एसेबां थाबैनो दिहुननायखौ जोङो नाजागासिनो दङ। थिग बेफोरबादिनो जाय बिथांमोना पेन्डेल आरो बायदि बायदि खामानियाव मावनाय हाबाफारि लादोंमोन, बिथांमोना जोबोरैनो नांगासिनो दङ। जों बेखौ नुनो मोन्दों दा। लोगोसे आङो बानजाय आफादनि नेहाथारि हिसाबै जोंनि नैबे जथुम्माखौ लानानै माखासे जेरैहाय एक्जिबिसन काम मार्केटनि बेबस्था लानाय जादों। बेनिखायनो जाय बिथांमोनहा जोंनि नैबे मार्केट आरो एक्जिबिसनाव बाहागो लानो एबा गोसो गुदुं बिथांमोना बाहागो लानो नागिरदों एबा गलादार बिथांमोना जोंनाव नैबेहाय गला होनो नागिरदों, बिथांमोनखौबो जों बानजाय आफाद जानानै गुरै खावलायहरदों जे जोंनि नैबे माखासे समाव थाबैनो माबार कन्टेक्ट खालामनानै जोंनि नैबे एक्जिबिसनाव बिथांमोना गलाखौ होनो हागोन। जोबथारनायाव आं बेखौनो बुंगोन जे दिनै आं बानजाय आफाद जानानै एबा रिसेपसन कमिटि जानानै गासैबो रायजो राजाखौ नैबे जोंनि खुंगा स्निथि बोसोरसालिया जथुम्मायाव जाथि, राव, हारि बासियालासिनो गासैबो लैहोर लैहोर फैनानै जोंनि जथुम्मायाव बाहागो लाफैनो थाखाय आङो गुरैयै खावलायहरनाय जाबाय।